Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर मर्निं ब्लग भिडिअ लाबाय बेबो खामानि मावखांस्रांजोबनानै आरोना लोगोफोर फुङावनो सिखारबाय आंबो ब्रास खालामबाय बिनि उनावहाय टिफिननि थाखाय रेडि खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय रेडि खालामखांनानै दानै आङो गाननानै लाबाय ओमफ्राय फिसालाया रेडि जागासिनो लोगोफोर ओमफ्राय आङो टिफिन सोखाजोबबाय ओमफ्राय गन्थं मियावदो फिसाजोखौ रेडि खालामनांगौ जालायबाय आरोना अब्ला दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना आरो भिडिअ सोरबाफोर गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक शेयार कमेन्टबो खालामनानै हरदो आरोना लोगोफोर लोगोफोर दानिया नै खानाय खाननायनि फाला जालायबाय आरोना टाइमखौ बेफोरावबो होनांगौ जायो खाला दिनै गरमावलाय खानसै गाहायाव खानसै ओरै खानसै खाला नै खानाया दंजोबदों फोरो खाला ने होमबा आजावदोंसो खानो ना खाबा साबसिन नुगौमोनदां लोगोफोर माने फिसाजोआ खानायखौ खाला होनना बुंदोंमोन ओमफ्राय खानाया खिन्थु आजावदोंसो नालाय दमदों थ' बेखायनो आङो खानानै होबाय आरोना ओमफ्राय आरो गरमबो नालाय गरमाव आरो बांसिन गरम जायो खानायजों ओमफ्राय नै आङो खानाय खाना होनानै थाव फोनना होबाय आरोना लोगोफोर नै फिसाजोखौ आंखौ बनायो फैदो जिउ मा फै हामा थावबो अमा बेदर आरामसे नै बे अमा बेदरसै जानाय नायलाय टाइम गैलालै मा जादु नों हारसिं जानो नङा हारसिं जानो स' लोगोफोर आंनि फिसाजोआ रागा जोंदों आरोना माने नों दौनायखौ आं जाया बेबायदि होनना रागा जोंदों आरोना ओमफ्राय आङो बुरखाय दौबाय आरोना लोगोफोर माने रागा जोंबाथाय आरो जानोबो रोंखाया हारसिङै माने मबाइल नायनो बिदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय टाइमबो गैला जिहेतु बोरै मबाइल नायनो होनो बेखायनो आंजों रागा जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दा बुरखायनानै दौबाय आरो उफाय गैया माने जाहरनाय बायदि जाया नालाय लोगोफोर जानाय लोंनाया सोलिगासिनो आरोना नै जोंना मोनदों होमबालाय आथिङा एसे देरबायना खिन्थु टाइट जाबाय दे गसंलाय थाबायनाय हाबाब आं सोना होगौमोन ना दे हाबजायो ना हाबजाया फालाय बरिया हाबजाबाय दे गोलैगोन मेथाइबो लाबावनांगौ ना बै दादानि खाथियाव थाहैथ'दो दे हाबाब फुंनि टाइम बर्डिं टाइम ओरैबायदि मेंगुलायोहाय दोनलांसै आं फिसाजोखौ फाय खानाय हगारबा बांसिन गरमसो जागौमोन माथो
ओमफ्राय नायदो नै लोगोफोर जोंना लामाया माने स्कुल टाइम बाथाय आरो गनाय टाइम बाथाय बिराद भिर जायो आरोना लामाखौनो नै थाबायनो मोनलायलाया आरोना लोगोफोर माने बिराद भिर जायो आरोना नोंसिनि मेम गोदाननि नामा मा नामा मिस फैसालि ना ओमफ्राय दिनै क्लास जादों मा लादों 1 2 3 नि स्पेलिं ओमफ्राय जानला मेनला ए ओमफ्राय हाथ'वासै गाबोन हरनांगौ नों लिरजोबनानै औ औ मेथ्स कपियाव लिरदों मेथ्स कपियाव बावदोंलै आङो बावो ना फरायाबा बावो माबाखौ रोङाखै आं माखौ स' लोगोफोर नै दा जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय